काशीपुरनि सिमे उदयपुर थांमानि लामायाव खंसा मालखंनि थथायमानि बाय लाहार पाटिमुंग क्लाइका खंसा उस्कुटि मालखं पाटिमुंग सागो दुखुमानखा उस्कुटि चालंनाय जयंत बुमिकते बिनि लगी सं सुमित्रा बुमिक पाटिमुंनि यागलो बिस्रामगन साकाम नगद लाङै थांका बरंनो आमसायनि लुकुर सालब्रुमनो सया हास्तिनि करं करं आमसायो लाहार पाटिमुंग क्लाइये लांमा समानि कक्टुमा सकपायमानि आबा हाइकेनो फासलो काशीपुरनि सिमे उदयपुर थांमानि लामायाव खंसा मालखंनि थथायमानि बाय लाहार पाटिमुंग क्लाइका खंसा उस्कुटि मालखं पाटिमुंग सागो दुखुमानखा उस्कुटि चालंनाय जयंत बुमिकते बिनि लगी सं सुमित्रा बुमिक पाटिमुंनि यागलो बिस्रामगन साकाम नगद लाङै थांका बरंनो आमसायनि लुकुर फेयाबा बरंनि साक बेलाय हाइमेनि बागै पाइथागो रहरजाका बरंनो आगरतला जिबि साकाम नगद बरंनि लगियो नुखुंनि केबो बरक क्रेनि बागै लुकुरकनो फुनुगै मानलिया बरंनि नकनि बरक रगनि फिरकमु ब्यूरो रिपोर्ट चीन खौरां।